हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालाम नोंथांमोना गासिबो मोजाङै दं दिनैनि गोदान भिडियोआव नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय नोंथांमोना मिन्थिखागौ एनिथिं एमजेनि पुलिस केसनि सोमोन्दै गोबाङानो मिन्थिखाबाय एनिथिं एमजेआ पुलिस केसनिफ्राय एफआईआर होजानायनिफ्राय उदां जाबाय बिनि केसा जोब्बाय बियो गावनि चेनेलाव भिडियोनि गेजेरजों गासिनिसिम फोरमायहरदों आरो बियो गावनि चेनेलनि गेजेरजों पुलिस केसनि थाखाय एबा पुलिस केस नांनो थाखाय गावनि केसखौ उदां खालामनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जानायाव गोबां सुबुंफोरनि गेजेराव डनेशन बिदोंमोन बे डनेशनाव गासै 75,000नि बांसिन बिथांनो हरदों होननानै बियो फोरमायदों जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो नेक्स्टआव बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावला होननानै जों मिजिंथिबाय गोबाङानो मिन्थिखायो नङा होमबा गेदेमा सुबुंनि सावगारिजों लोगोसे गावनि गार्लफ्रेन्डखौ देखायनायाव माने गार्लफ्रेन्डखौ देखायनायाव जि गार्लफ्रेन्डनि फट' बेयाव गेदेमा सुबुंफोरजों माने ज' साफायनायमोन गावनि गार्लफ्रेन्डआ बेखौ गावनि साबस्क्राइबारफोरनो एबा भिउवार्सफोरनो खोन्थानायाव गोबां मिम्स बानायनायाव गावनि सावगारिखौ थाफानायनि थाखाय गेदेमा सुबुंफोरा एफआईआर होदोंमोन बे एफआईआर होनाया दिनै जोबनानै थांबाय एबा एनिथिं एमजेआ उदां जाबाय गुबुन सानैनिखौ जेबो बुंनाय जायाखै बियो आरो खौरांबो मोनथिनाय जायाखै गावनियाल' ना बैसोर सानैनियाबो बेखौ मोनथिनाय जायाखै।